हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। साख्रिनि आपडेटनि भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बेयो फैदों फरेस्ट डिपार्टमेन्ट दिमा हासाव डिस्ट्रिक्टनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि अल आसामनिफोरानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि जागोन होनना बुंदों पोस्टआ। एक्चुअली मोननैसो साख्रिनि आपडेटखौ पोस्ट खमनि थाखायनो होनाय जाया दे। बेयो 8 तारिखावनो फैदों, ओमफ्राय बे नटिफिकेसनखौ 9 तारिखाव मोन्दोंमोन आं। ओमफ्राय माने होगोन होआनो होआखैमोन, ओमफ्राय दिनै होनाय जाबायना थेवब्लाबो। एनिवे पस्टनि मुंफोरा नाय। पोस्ट फार्स्ट फरेस्टार 1 नि थाखाय गासै 5टा भेकेन्सि दङ। बेखौ एप्लाइ खालामनोब्ला जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुएसन बा जितु बेचेलर डिग्री माने BA BSc बा BCom जायखिजाया मोनसे जायोब्लानो बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन। फिजिकेल स्टेन्डार्ड हिसाबै हाइटआ 163% नांदों आरो जोंनि ST फोरा 153 बानो जागोन। हिल्स एन्ड प्लेन ट्राइबनि थाखाय 153 बानो जागोन हौवासाब्ला, ओमफ्राय हिन्जावसाब्ला 145 बानो जागोन। चेस्टआ नर्मेलाव 79 सेन्टिमिटार जानांगोन, ओमफ्राय एक्सपान्ड हिसाबै माने 5 सेन्टिमिटार एक्सपान्ड खालामनांगोन नालाय, बे हिसाबै 79 निफ्राय 84 माने जाहैनांगोन आरो मिनिमाम 79 जानांगोन, ओमफ्राय 5 सेन्टिमिटार एक्सट्रा माने जितु मा बुङो बेखौ एक्सपान्ड खालामनो हानांगोन। नेक्स्ट दङ फरेस्टार गार्ड। बेनि थाखाय टटेल 10टा भेकेन्सि दं, मोनसे भेकेन्सि दं। बेनि थाखाय जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय हायार सेकेन्डारि कमप्लिट खालामनायबानो जागोन। हायार सेकेन्डारि कमप्लिट खालामब्लानो जागोन आरो गुबुन जेबो बियाखै। हाइटआ 153 सेन्टिमिटार जानांगोन जोंनि प्लेन जितु ST फोरना। बेनि उनाव नर्मेल चेस्टआ एखे 79, ओमफ्राय हिन्जावसाफोरना 145 सेन्टिमिटारब्लानो जागोन। बेनि उनाव जुनियर एसिस्टेन्टनि थाखाय गासै टटेल 3टा भेकेन्सि दङ। बेनि थाखाय जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय बेचेलर डिग्री माने मोननाय जानांगोन आरोना। बेचेलर डिग्री जायफोरा कमप्लिट खालामदों, जेरै BA BSc बा BCom जायखिजाया बेखौ माने खालामनायफ्रा नोंथांमोना बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हानांगोन। बेनि थाखाय एडिसनेल जितु कम्पिउटारनि नलेज थानो नांगोन होनना बुंदों। कम्पिउटार स्किल फर हेन्डलिंग डाटा एन्ड टेक्स्ट अन कम्पिउटार एन्ड इंलिश ड्राफ्टिं होनना बुंदों। स' बेफोर लिरनाय बा माने कम्पिउटारनि नलेजआ थानो नांखागोन होनना बुंदों। बेहाय जेबो आरो हाइट साइडनि जेबो गोनांथि गैया। नेक्स्ट दङ अफिस पियन। अफिस पियननि थाखाय टटेल 2टा मोननैल' भेकेन्सि दङ। बेनि थाखाय अनलि 8 पासब्लानो जागोन आरो गुबुन जेबो एडिसनेल माने जेबो नाङा आरोना। गुबुन जितु माने डकुमेन्टसफोर बा एडिसनेल क्वालिफिकेसन जेबो नाङा होनना बुंदों। अफिस पियननि थाखाय अनलि 8 पासब्लानो जागोन। नेक्स्ट चौकीदारनि थाखायबो 8 पासब्लानो जागोन। बेवहाय अनलि मोनसेल' भेकेन्सि दङ। चौकीदारनि थाखाय अनलि 1टा भेकेन्सि दङ। एज लिमिटखौ बुङोब्ला 18 निफ्राय 40 इयार्ससिम जानो नांगोन होनना बुंदों। बाट जोंनि ST फोरा एज रिलेक्सेसन मोनखायो। बे हिसाबै नायोब्ला 18 निफ्राय 45 इयार्सनि गेजेरनिफोरा जोंनि ST केन्डिडेट्सफोरा बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन। नेक्स्टआव फैबाय सेलेक्सन प्रसेस, माने मा टाइपनि सेलेक्सन जागोन होनना बुङोब्ला फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि थाखाय फार्स्टआव रिटेन टेस्ट जागोन होनना बुंदों 2 घन्टानि। बेयो रिटेन टेस्टआ नाइस जेनेरेल एरिथमेटिकनि थागोन, जेनेरेल इंलिसनि थागोन, जेनेरेल नलेजनि थागोन। ओमफ्राय बिनि उनाव जायफोरा बेखौ पास खालामगोन फिजिकेल टेस्ट जागोन होनना बुंदों। फिजिकेल टेस्टआ जाबाय 26 किल'मिटार जितु थाबायनाय बा खारनाय जागोन हौवासाफोरनि थाखाय, आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 16 किल'मिटार। हौवासाफोरनि थाखाय 26 किल'मिटार थाबायनांगोन 4 घन्टानि गेजेराव। नैबे क्लियारलि नांदों क्रसिं 26 किल'मिटार फर मेल्स एन्ड 16 किल'मिटार फर फिमेल अफ वाकिं टु बि कभार्ड विदिन 4 आवर्स फलोड बाय द मेडिकेल टेस्ट। माने 4 घन्टानि गेजेरावनो 26 किल'मिटार हौवासाफोरा थाबायनांगोन आरो हिन्जावसाफोरा 16 किल'मिटार थाबायनांगोन। बेनि उनाव जायफोरा पास जादों अरेल टेस्ट लागोन होनना बुंदों। स' नेक्स्टआव फैबाय जुनियर एसिस्टेन्टनि थाखाय। जुनियर एसिस्टेन्टनि सेलेक्सन प्रसेसआ एग्जामा जाखागोन फार्स्टआव। बेनि उनाव एग्जाम जानायनि उनाव एग्जामनि जितु बेवहाय लिरना होदों जेनेरेल एरिथमेटिक थागोन, जेनेरेल इंलिस थागोन, ओमफ्राय जेनेरेल नलेजनि थागोन। ओमफ्राय जायफोरा बेखौ पास खालामगोन नोंथांमोना डाइरेक्ट कम्पिउटार टाइपिं टेस्ट बा इंलिश ड्राफ्टिं टेस्टखौ लागोन होनना बुंदों। बेनि उनाव फैबाय पियन आरो चौकीदार। पियन आरो चौकीदारनि थाखाय अनलि अरेल टेस्ट लागोन होनना बुंदों बिथांमोना। अनलि अरेल टेस्ट पियननिफोरा। स' दायो आं एप्लाइ प्रसेसनि सोमोन्दै बुंनि। एप्लाइ प्रसेसआ जाबाय अफलाइन जागोन। नोंथांमोना अनलाइन खालामनो हानाय नङा दे। बिथांमोननि जितु एप्लिकेसन फर्म, बे एप्लिकेसन फर्मखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना बिथांमोननि जितु एड्रेस बेवहाय हरनो नांगोन। बेनि लास्ट डेटआ 21 सेप्टेम्बर। 21 सेप्टेम्बरनि सिगाङावनो बेखौ माने हैनो नांगोन आरोना। स' एड्रेसा टटेल मोनथामथा एड्रेस होदों। बेवहाय डिमा हासाव फरेस्ट डिभिजन वेस्ट होदों हाफ्लंनि, ओमफ्राय डिमा हासाव फरेस्ट डिभिजन इस्ट होदों हाफ्लंनि बेबो, ओमफ्राय साउदार्न एफरेस्टेसन डिभिजन सोरखारि बागान। स' बे मोनथाम एड्रेसाव नोंथांमोना हैनो नांगोन। बेवहाय जितु एप्लिकेसन फर्मनि लिंकखौ बे भिडिअनि डेसक्रिपसनाव गोनां। डेसक्रिपसननिफ्राय डाइरेक्ट थांनानै नोंथांमोना डाइरेक्ट डाउनलड खालामना लायोब्लानो जाबाय। बेवहाय लिरदों नै कर्ट फि स्टाम्प अफ ₹10 10 थाखानि जितु स्टाम्प बेखौ लागायनांगोन। ओमफ्राय गांनै जितु पासपर्ट साइज फट'ग्राफ आरो लोगोसे गुबुन जितु डकुमेन्टसफोर नोंथांमोननि गासैबो डकुमेन्टसफोरनि जेरक्स कपि, जेराव नोंथाङा सेल्फ एटेस्टेड माने नोंथाङानो साइन होनो नांगोन आरो बेहाय बे डकुमेन्टसफोराव साइन होनानै नोंथांमोना बेहाय होयोब्लानो जाबाय।
21 सेप्टेम्बरनि सिगाङाव नोंथांमोना हैनांगोन। आङो एड्रेसखौ अलरेडि बुंखाबाय, डिमा हासाव फरेस्ट डिभिजन वेस्ट, डिमा हासाव फरेस्ट डिभिजन ईस्ट आरो नङाब्ला साउदार्न एफरेस्टेशन डिभिजन सोरखारि बागानाव हैनांगोन। स' गासैबो डिटेल्सफोरा बेवहायनो दंजोबो, नोंथांमोना खनसे नायना लायोब्लानो जाबाय। आं बे भिडिअनि डिसक्रिपसनाव गासैबो लिंकफोरखौ होजोबगोन, नोंथांमोना जास्ट थांनानै नायोब्लानो गासैबो डिटेल्सखौ मोनजोबखागोन। स' दासिमनि थाखाय बेखिनियानो, आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय। जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।